हेलो लोगोफोर नै जोंहा न'आव बरा बानायनो नागिरदों आरो ना कफि आथा ओमफ्राय बिदिनो मा माजों बानायगोनथाय माबा माबि खालामगासिनो नै नायनोबा आं नोंथांनो देखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेलाय आथा होबाय नै आटाखौ सालिनानै लाबाय नै न'आवनो बरा ना मा होनो ना पकरि होनो बिदि बानायनानै सावना जानो नागिरदों नै लागायबाय मैदाखौ फुरा कफिजों लागायबाय आरो दै होबाय एसे लागायसै कफि हालदै संख्रि मैदा दै सिनि होनाङामोन भाई जेबो नाङा सामस लाना फै लागायखावबाय नै लागायबाय फुरा आमथा आमथा लागायबाय खबसे देद्रायबायलै बबेबा बेखौ थावआव सेनेनेनेनेनेनेनेने सावसै आरो ना साम'सो जानाय नङा दां सावनोसै नै देलाय हरनाय नायलाय थावाथ' दुंबायमोन होबाय नै बरा मानो आवलायनांगौ होनानैलाय लाथाद्राय जाबायदां औवानि बन रोहो रोहो ब्लाव ब्लावसो आखाइजों थाब थाब हरनांगौमोन बरिया गोथाव जाखासिगोन बायदि मोनबायलां नै हर ओरै नै सेरथिं गेजेरावबो हर हालौल' दङ बेरगोन बे माबा दङ दै बाराखै खामबाय हनै मोनसे सिथ्रिजों फुगारग्रोनो मोननांगौमोन बे दैखौ ओइ नै बोरियाव थाबाय देद्रायबायदां एसे बरिया जाखासिगोन एबार नाबो सिरिसे मोनबाय ए दंबावो बरा बारासो जाबाय नामा एबारावलाय थावा एसे खम जाबाय होदेरनांसिगोनसो दा गिलु बालु जोंबाय नै अरा बरा बरा बरा